गौरां दैमायाव दुगैनो थांनानै सासे फरायसाया गोमानानै दं। दुगैनो थांनानै गोमानाय फरायसाखौ एसडिआरएफ हानजानि जवानफोरा गौरां दैमायाव नागिरदोंब्लाबो मोनाबिलि जानाय समसिम मोननो हायाखै। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम थाना सिंनि राभापारा गामिनि थाखो 9आव फरायनाय सासे फरायसाया गौरां दैमायाव दुगैनाय समाव गबनानै गोमायो। दैमायाव दुगैनानै गोमानाय फरायसानि मुंखौ शुभजित साहा होनना मिथिनो हादों। शुभजित साहाया फकिराग्राम राभापारानि थागिरि बिप्लब कुमार साहानि सासेल' फिसाज्लामोन। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला शुभजित साहाया पारौरा ओनसोलनि गौरां दैमा सेराव चिप्स आरो कल्ड ड्रिंक्स बायदि बेसादफोर लानानै गावनि जोनोम सान फालिनो लोगोफोरजों थाङो। उनाव सानजौफुनि 12 रिंगासो समाव लोगोफोरजों गौरां दैमायाव दुगैनो बारजुमनाय समावनो शुभजित साहाया दैनि दाहारजों बुखारलांजायो। दैयाव गबनाय शुभजित साहाखौ लोगोफोरा नागिरदोंमोनब्लाबो मोननो हायाखै। शुभजित साहानि दैयाव गबनाय जाथायखौ न'खरनि सुबुङा मिथिनानै मोननायनि उनाव न'खराव सोमोनांनाय थासारि सोमजियो। उनाव जाथायथिलियाव पुलिस आरो एसडिआरएफनि हानजाया दैयाव गबनानै थानाय शुभजित साहाखौ नागिरोब्लाबो मोनानाय समसिम मोननो हायाखै। बाबा তুই ধোকা দিলি বাবা তুই কোন এখন দেখা দে বাবা তুই দেখা দে একবার আমাকে বাবা একবার দেখা দে ও বাবা আমাকে বাবা আমাকে একবার দেখা দে রে सिग्नल पैसा है इसमें মাথাটো খালি